खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थांनाय 1 आगस्ट खालि बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव दुरान्ड काप बादायलायनाया जादोंमोन। फिन आरोबाव बड'लेण्ड एफसिजों FC 1 गाबोन बादायलायनाय जागोन गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव। बयनिबो सुबिदानि थाखाय गाबोन फ्रि एन्ट्रि खालामनो हागोन, जेराव जेबो टिकेट एबा जेबो बेसेन होआलासे हाबनानै दुरान्ड कापखौ नायनो हागोन। दा नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड एफसि आरो FC 1 नि बादायलायनायाव बबे मोनसे टीमा देरहासार जानो हागोन। कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मोनसे दुखुनांथाव खौरां, मुंदांखा फावखुंगुर प्रदीप रावतआ रुंसारि जाबाय। गजनी आरो लगान बायदि सावथुनफ्राव गावनि गोहोगोरा दिन्थिफुंनाय एबा फाव खालामनायनि थाखाय मिथिजानाय प्रदीप रावतआ मैया मंगलबारनि बेलासियाव रुंसारि जायो। बिथाङा थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो ब्लाड केन्सारजों जुजिगासिनो दंमोन। फाहामथाय लानायनि उनाव बिथांनि हालोदा मोजांमोन, नाथाय माखासे दान सिगां केन्सारआ जाफिनदोंमोन। बिथाङा थांनाय माखासे दाननिफ्रायनो देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोन आरो बावैसो बिथांनि देहाया गाज्रि जाबोगासिनो दंमोन। बिथांनि फालांगि सामलायगिरिया बिथांनि थैनायखौ रैखा खालामदों। बिथांनि गोथै सह'खौ बुधबार खालि एबा दिनै जोबथा बिदाय होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। स्पार्क इभेन्ट मेनेजमेन्टजों खोला दिल्लीयाव मोनसे गिदिर समायना महर दिन्थिफुंनायनि बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बादायलायनाया मोनथाम थाखोफोराव रानजादोंमोन, जेराव सिलभार, गल्डेन आरो प्लेटिनाम। बिश्वनाथ चारियालियाव दलनि गामिनि बिपुल बसुमतारीनि बिसि इन्दु बसुमतारीया दिल्लीनि हटेल लाक्जारियाव स्पार्क इभेन्ट मेनेजमेन्टआव खुंनाय महर दिन्थिफुंनाय बादायलायनायनि सनानि थाखोआव मिस्ट्रेस इन्डिया ब्रेन्ड एम्बासादर 2026 महरै सायख'जादों। बे बादायलायनायाव आसामजों लोगोसे गोबां रायजोनि आइजोफोराबो बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बलिउडनि फावखुंग्रि स्नेहा उल्लाल बिथाङाबो बे बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। सेरेन दैमानि माथावरि बायनानै बोरिमुरि बर' गामि आरो माजग'वा गामि गोबां नखरफोरनि आबादनि खहा। थांनाय 3 आगस्ट खालारखालि धेमाजि जिल्लायाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैया हरखाबै सेरेन दैमाया लोमसावनायनि जाहोनाव मिसामारा गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय बोरिमुरि बर' गामि आरो माजग'वा गामियाव दैबानाजों गासै गं 120निबो बांसिन नखरनि गोबां खहा जायो। दासिमबो 85 नखरनि सुबुंफोरा सानजारि नोगोराव थानाय SP बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। मख'नो गोनांदि माथावरि बायनानै सेरेन दैमानि दैया बोरिमुरि माजग'वा गामियाव दै लोमनानै न'-बां, आबाद, बारि बागानखौ खहा खालामदों। दैया दासिमबो रानदोंब्लाबो न'आव थाजानायनि अबस्थायाव गैया। फोरमायनाय बादिब्ला बोरिमुरि गामिनि सन्तला केरकाटारिनि 5 बिगा माइ आबाद फोथारा दासिमबो दै सिङावनो दं होननानै फोरमायदों। खहा जानायाव बिथाङा खाफाल हमनांदों आरो आबाद बिफान आरो आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों। आबादारि सन्तला केरकाटारिया बेबायदिनो गोबां रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हास्थायदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। आथिखालाव गेदेमा बिथांनि बागै गारां दिखांनाय बर'नि राजखान्थिगिरि, बर'नि दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनाखै। मानो होनोबा गेदेमा बिथांखौ जोंनि गेजेराव उदां लाबोनो थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन। मानोना बिथां गेदेमा बायदि जोहोलावआ जोंनि गेजेराव थानो नांगोन। जों बयबो मिथिगौ, मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय, हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026नि गोदान सुप्रिम कर्टनि हियारिंनि थारिखआ फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोरनि गोख्रोङै नाजाबोबाय थानायजों बिथां गेदेमानि थांनाय बोसोरफोराव गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव
गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुंनाय एबा उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय बावैसो सान सिगां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि बागै एबा उदां अख्राङाव लाबोनो हायैनि थाखाय बिथाङा रोखा फिननाय होदों। बिथाङा थांनाय माखासे दान समफोराव बिथाङा बुंबोदोंमोन, आं जुदि सरकाराव फैब्ला बिथां गेदेमाखौ गोहोआव फैनाय लोगो लोगो बिथांखौ दिहुनगोन एबा केसनिफ्राय उदां लाबोनानै बेखौ जेलनिफ्राय बरनगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैनि समाव गुबुनै बुंनायखौ नुनो मोनदों, जेराव एनडिबिनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिटिसिनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंफिनदों, जेराव रन्जन दैमारिनि जेबो तत्त्व गैया बिटिसिआव। हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' एनडिबिफोरा मा फिनजाथाय होगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुला आफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा